खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोबां खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थामथि कनभकेसन फोरबो खुंफुंदों। आसाम गभर्नरआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि कनभकेसनाव नुजाथि फैदों। सा 16,494 फरायसाफोरनो डिग्री होनाय जादों। आसामनि गभर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्यआ 14 फेब्रुवारि रबिबारखालि क'क्राझाराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि कनभकेसन फोरबोआव बाहागो लादों, जेराव बिथाङा 14,494 ग्रेजुवेट फरायसाफोरनो डिग्री होदोंमोन, जेराव एमए आरो एमएससि आयदानिफ्राय स्नातकोत्तर लोगोसे सनानि मेडेल मोनगिरि दंमोन। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिएल आहूजा आरो रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारीजों लोगोसे गोबां मानगोनां आलासिफोर नुजाथिदोंमोन। गेदेमा सुबुंफोरा फरायसाफोरनि मावफुंनायफोरखौ बाख्नायदोंमोन आरो बिथांमोनखौ समाजाव ओंथिगोनां बिहोमा होनो एबा थुलुंगा होदोंमोन। बे कनभकेसन समार'हआ मोनसे मख'जाथाव सोलोंथायारि माइल खुन्थियाखौ सिनायथि होदोंमोन, जाय गुबुन गुबुन आयदाफोराव फरायसाफोरनि गोब्राब नाजानाय आरो बाउसोमनायखौ फालिदोंमोन। नैथि खौराङाव दङ हमसफर एक्सप्रेसआव आरपिएफनि सिग्रोमनायाव हेर'इन जब्द, सासेखौ हमदों। मोनसे गिदिर सिग्रोमनायाव रेलवे रैखाथि हानजा आरपिएफ क्राइम इनभेस्टिगेशन ब्रान्चआ 12504 हमसफर एक्सप्रेसआव सिग्रोमनायनि समाव 100 ग्रामनिबो बांसिन हेर'इन जब्द खालामदों। मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि ट्रेनआ आगरतलानिफ्राय बेंगालुरुसिम थांनाय समाव अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन। बे बेसादखौ मोनसे साबोननि बाक्सुनि सिङाव दोनखोमानाय मोननाय जादोंमोन आरो बेखौ सिमुल हक मजुमदार मुंनि सासे दावबायारिया लांगासिनो दंमोन। इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै आरपिएफआ मोनसे नागिरनाय हाबाफारि जागायदोंमोन आरो दावबायारिनि बेसादफोराव थाखोमानाय फेग्रा बेसादफोरखौ नागिरना दिहुनदोंमोन। जब्दनि उनाव मजुमदारखौ सोंनाय फिननायनि थाखाय हमनानै लानाय जादों आरो ड्राग्सनि फुंखा आरो थांखिजानाय थावनिखौ नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ आसाम सीएमआ 564 सिसिइ 2023 बिनायसाफोरनो थिसनथाइ लाइजाम रानना होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया रबिबाराव 1.5 लाखनि बांसिन सोरखारि साख्रि होनायनि गावनि सोरखारनि थांखिखौ बुंफिनदोंमोन। बिथाङा श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव जथाय बादायलायनाय आनजाद सिसिइ 2023 नि 564 जाफुंसार बिनायसाफोरनो थिसनथाइ रानदों। शर्माया थिसननाय बिखान्थिनि रोखाथिखौ नोजोर होनानै बुंदोंमोन दि रावबो बिनायसाया राजखान्थियारि गोहोम एबा घुसनि गेजेरजों गावनि साख्रिखौ रैखा खालामनो हायाखैमोन। बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन दि आसामनि साख्रिनि मडेलखौ आथिखालाव गुबुन रायजोफोरा नाजावगासिनो दं। गिबि मन्थ्रिया साख्रि थिसननाय आरो सोरखारि मावख'फोराव गाज्रि आखुखौ फोजोबनो नाजाबाय थानो खोथा होदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला सनिबाराव बिथाङा सा 4,529 थिखानाय फोरोंगिरिफोर आरो सा 58 लेङाइ बिबुंगोराफोरनो थिसनथाइ लाइजामबो रानदोंमोन, जाय आसामनि सोलोंथाइ खोन्दोखौ आरोबाव गोख्रों खालामदों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया मावख'आरि महरै जयन्त तालुकदारखौ आसाम डिएसपि महरै थिसनो, मोनफुंनायफोरखौ बाख्नायदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया अर्जुन बान्था मोनगिरि आरो अलिम्पियान बोरला गावग्रा जयन्त तालुकदारनो थिसनथाइ लाइजामखौ गथायदों, जाय मावख'आरि महरै बिथांखौ 14 फेब्रुवारियाव लेङाइ पुलिस सामलायगिरि महरै थिसनदोंमोन। गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंनाय मान बावनाय हाबाफारिनि समाव तालुकदारनो लाइजामखौ गथायनाय जादोंमोन। हाबाफारियाव बिबुंथि होनानै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बोरला गावग्रानि मुंख'जाथाव मोनफुंनायफोरखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बिथांनि सिनायथिया जोबोद सिगाङावनो फैनांगौमोन। बेनि अनगायैबो सीएम शर्माया सिगांनि सोरखारनि मावथायफोरनि थाखाय बिथांखौ मान होनायाव गोबाव जानायाव दुखु फोरमायो। रिपर्टनि बायदियैब्ला जयन्त तालुकदारनि मोनफुंनायफोरा जाबाय एशियान ग्रान्ड प्रिक्स 2024 आव सना, बोरला गावनाय बुहुमनां काप 2006 आरो 2009 आव सना, बुहुमनां चेम्पियनशिप हानजा 2005 आव सिलभार, कमनवेल्थ गेम्स 2010 आव ब्रन्ज, लन्दन अलिम्पिक 2012 आव भारतनि जानानै गेलेदोंमोन।
बाथि खौराङाव दङ क'क्राझारनि जारिमिनारि बाजेट जथुमा 6थि फारिलाइ ओनसोल खुंथायनि सायाव नोजोर होगोन। क'क्राझारआ दिनै 17 फेब्रुवारियाव आसामनि बाजेट जथुमनि बेखेवनाय जथुमखौ खुंनानै जारिमिन सोरजिनो थियारि। बेयो गिबि खेबनि थाखाय जथुमाखौ गुवाहाटीनि बायजोआव खुंनाय जागोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बे जथुम्मानि थांखिया 6थि फारिलाइ ओनसोलफोरनि खुंथायखौ गोख्रों खालामनाय। दिनै गिबि सानाव रायजो बेंगिरिनि बिबुंथिया मोनसे गोनांथार बुब्लि जागोन। शर्माया बेखौ रायजोआव गोजोन आरो खौसेथिनि नेरसोन महरै मोनसे जारिमिनारि जाथाय बुंदोंमोन। बिथाङा मददनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्थ्रि अमित शाहखौ साबायखर बावदोंमोन। मदिआ एक्सआव मोनसे पस्टआव बर' हारिखौ गोहो होनो थाखाय सोरखारनि रादायखौ रोखा खालामदोंमोन। शाहआ बेखौबो गाहाम हामलायथि बावदोंमोन आरो बेखौ बर' जौगाथाय आरो हारिमुआरि रैखाथिनि फारसे मोनसे आगान होनना बुंदोंमोन। आद्रा थानाय जथुम्माया 25 मार्चसिम गुवाहाटीआव सोलिगोन, जेराव रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउगआ 10 मार्चआव बोसोरारि बाजेट होगोन। 6थि खौराङाव दङ बाक्सायाव बिगुमैनि ब्लेड गाग्लोबनायाव सासे सुबुंनि गोब्राबै जोखोम, दायनिगिरिखौ हमदों। आसामनि बाक्सानि हुदुखाथायाव मोनसे हिंसायारि नांज्लायनायनि जाहोनाव मोनसे मुगैथाव ब्लेड गाग्लोबनाय जादोंमोन, जेराव सासे सुबुङा गाज्रियै जोखोम जादों। गाग्लोबजानाय अरुप दास मुंनि सुबुङा मोखांआव गोब्राब जखम जादोंमोन आरो बिथांखौ गोनांथार फाहामथायनि थाखाय सालबारि मडेल देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। खौरांनि बायदिब्ला दायनिगिरि बबलु दास, जाय अरुप दासनि बिगुमै, बिथाङा गावनि बिसि डिम्पुल दासखौ गोबाव समसिम देहायारि आरो गोसोआरि गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। बे जाथाया बांदोंमोन जेब्ला अरुप दासआ गावनि बिनानावखौ रैखा खालामनो आखाय होदोंमोन, जायनि जाहोनाव बबलु दासआ बिथांखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन। गाग्लोबजाग्रा नखरनि अजदनि उनाव सालबारि पुलिसआ गोख्रैनो राहा लायो आरो बबलु दासखौ खायो। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ आसामनि सासे बर' आबादारिया बाक्सायाव स्ट्रबेरी आबादनि गेजेरजों लाख लाख रां आरजिदों। आसामनि बाक्सा जिल्लानि सासे आबादारिया स्ट्रबेरी आबादनि गेजेरजों गावखौनो सोनारनो हादों। बोसोरफ्रोमबो लाख लाख रां खामायनो हादों। मसलपुर महकुमानि सिङाव थानाय बानबारि गामिनि थागिरि खगेन बर'आ थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो स्ट्रबेरी जाफुंसारै गायबोगासिनो दं। बे बोथोराव बर'आ 3000सो स्ट्रबेरीनि बिफां गायदों आरो बे फिथाइखौ 400 रां किल'ग्रामाव फानगासिनो दं। बिथांनि स्ट्रबेरीखौ बाक्सानि जायगायारि हाथाइफोरावल' फाननाय जाया, नाथाय खाथि खालानि नोगोरफोर जेरै पाठशाला, रङिया आरो नलबारियावबो दैथायहरनाय जायो। स्ट्रबेरीनि अनगायैबो बर'आ बायदि रोखोमनि बोथोरारि मैगं-थाइगंनि आबाद मावो, जायजों गावनि आयखौ आरोबाव बांहोयो। आबादनि फारसे बिथांनि बावसोमनाया बिथांखौ बे ओनसोलाव सासे आदर्श आबादारि महरै सिनायथि होदों, जाय गुबुनफोरखौ गुबुन आरो मुलाम्फा गोनां आबादारि आदबफोरखौ नागिरनो थुलुंगा होदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।